आं बिपिएफआवनो दंखायोमोन ओमफ्राय पार्टिनि जानानै आङो जोंनि पर्बतझरा बिधान सभायाव माने खना खनला जायगायाव आं गिदिंबाय गिदिंनायनि उनाव रायजोफोरनि मदद आंजों दं माने गोबां रायजोफोरनि मदद बेखौ नुनाय जादों आरो बिजाथिबो बिदोंमोन आङो बिपिएफनिफ्राय नाथाय दुर्भाग्यबसत आं मोनाबालानो गुबुना मोनबाय जिहेतु दा रायजोफ्रा बयबो दुखु जाबाय बयबो आंखौ रिकुवेस्ट खालामबाय बयबो नारसिनबाय जे नोंथांनि थाखाय जों इसेबां खाथिबाय जे नोंथाङा खिन्थु निर्दलीयआवबो गेलेनांगौ दा रायजोनि खोथाखौ आं एंगारनो हायैनि थाखाय आङो नैबे निर्दलीयआव गसंनाय जादों आरो खामानि मावनांगोनाथ' गोबां दङ आं गिदिंनानै नुनो मोनबाय सिगाङावनो लामानि खोथा होनजायो बिराद गाज्रि लामा खना खनला लामाया माने दैज्लाङावथ' साइकेल नारनोबो उसुबिदाखा ओरैबायदि अबस्था ओमफ्राय माखासे जेनेबा स्कुलफोर दङ बेफोर बिल्डिंफ्रा आरो बिदिनो सरकारि जानांगौफ्रा दासिम जायाखै आरो गोबां आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमफोर दङ बे आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ जाहाथे आं सुस्रांनो हायो फोजोबस्रांनो हायो बेबो आंनि थांखि जागोन आरो बिनि उनाव जेनेबा हस्पिटाल स्कुल कलेज बेफोरखौबो मोजाङै गायसननायनि थाखाय आंहा थांखि दङ आरो गोबां सुबुंफोरनि माखासे सुबिदा उसुबिदाखौ नायनानैबो हागौमानि सासे एमएलएनि सायदआव माने पावाराव जा थायो बेखौ आं हेफाजाब होबोगोन होननानै आं खोथाबो होबोदों दा बे थांखिखौ लानानै आं ओंखारदों आरो देरहानायनि आसायाथ' 100% दङ आं देरहागोन मानोना आं बे एरियाखौ गिदिंजोबखाबाय आरो बे एरियानि मानसिफ्रा आंखौनो लुगैखायो बे हिसाबै आं ओंखारदों नङाबाथ' आं ओंखारनाय नङामोन आंहा मोनसे आसा दं आं निश्चितभाबे देरहागोन आरोखि आं गोब्राब जागोनखौ सानाखै गोब्राब जागोनखौ जेबो सानाखै मानोना बेनि सुबुंफ्रानो आंखौ लुगैनाय जिहेथु प्रकास खालामबाय आरो आंखौ लुगैबाय आंखौ नारसिनबाय गतिके आं जेबो गोब्राब होननानै साना आरो जेबो दुखु गैया जे हाइकमान्डआ जेखौ डिसिसन लादों आं बेखौ जेबो बुंनो थाङा आरो पार्टिनि सोमोन्दैबो आंहा जेबो माने बेहाय दुखु थानांगौ बा गाज्रि मोननांगौ बाथ्रा गैया आरो माइन'रिटिनि केन्डिडेटआ गोबां दंब्लाबो आंजों माने खावसे माइन'रिटियानो दासिम दं बिथांमोनहा आंखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोनहानो खोथा होगासिनो दं आरो बिथांमोननि नारसिननायावनो आं बे डिसिसनखौ लानो गोनां जादों बिसोरो आरो जोंनि माखासे गोबां सुबुंफोर दं जेरै बर' गार' राभा आदिबासि बेंगलि गोबां मानसिफोर दं आरो दा बयबो सापर्ट दङ बेनिखायनो आङो एसेबां गोब्राब जागोन होननानै आं सानाखै देरहागोनखौ आङो दा जिहेतु बिपिएफआ रुलिं पार्टि दा बिपिएफआ जोंनि लकेल रुलिं पार्टि पिटिसिनि रुलिं पार्टि हयथ' आं सान्दों आरो एसेबाबो बिसोरजों एसे माने थक्कर जागोन बेखौ आं सान्दों थेवब्लाबो आं जेबो सानाखै आंनो देरहागोन